थ' गाइस बिराद आनलाखि आरो अखा हानानै उफाय गैया जों ओंखारनांबाय जों खांख्राइ हमगासिनोमोन गाइस दा नै फ्लाइअभार मोनबाय ओरैनोथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो क'क्राझार टाउननिफ्राय बावखुंग्रिया बारा गोजान जाया होननानै खय किल'मिटारसो जागोनथाय आंबो एक्जेक्ट मिथिया आरो थ' नोंथांमोना नायनो हागोन नै फ्लाइअभारखौ जों दा बै नुहुरनायावनो थांगोन आरो बै नुहुरनाय हाजोआवनो बावखुंग्रिया बेनो गाइस थ' गाइस जों दा सराइखेलाजों थांला जों नैबेजों हाबसै आरो ओरै सर्टकाट जायो नालाय ओरै हाबसै खिन्थु हाजो गाखोनाय टाइमाव बेजों हाबहोआ दे गारिखौ फैनायाव फैहोयो ओमफ्राय हाबनायाव हाबहोआ थांनायाव थांहोआ बे गोदो बाथामनिमोनब्रा औ थ' दा नै बिराद मोजां जाबाय बे दालाङा गोदो नैबेजोंमोन आरो बाथामनिमोन खिन्थु नैबेजों ओरै थाङोमोन दा जों बै नुहुरनाय हाजोआवनो थांगोन गाइस बिनि गाहायाव माने गाखोनोथ' बहा हानो एथ' सान्दुङाव गोजौसिमाव बबेसिम थांनो हायो नायनोसै गोजौआव बबेसिम थांनो हायो थ' गाइस नैबे जायगानि लामाखौ बिराद मोजां मोनो आरो आं नै ओरै जिग जेग माने ओइ टार्निंआनो टार्निं दं बेयाव आंनि खिथाव मानसि दं नङाबा फुथुबायमोन आं बेयाव थ' गाइस जों दा नै मोनबायानो बावखुंग्रिनि बे फेस्टिभेल जाबा गारिखौ जों बेयावनो पार्किं खालामदोंमोन आरो बेनिफ्राय थाबायलांदों जों ओमफ्राय थांनाय बोसोर खेबसेखालियाव जों एकदम हाजो गुदिसिम लांनो मोन्दोंमोन आरो ओमफ्राय देग्लाय बेयावनो दोनलांनो माबादों दोनलांनांदों आरो सिंसिम लांहोआखै जों दा नै हाजो हाबग्राथिं हाबबाय गाइस आंनि सिगाङाव अल्ड मडेल क्लासिक रयेल एनफिल्ड दं गाइस साउन्डआ मजा अल्ड मडेल नालाय गोदोनि अल्ड मडेलनि साउन्डफ्रा बरियाखामोन दासो B6 ना एसे खमायजोब्बाय साउन्डफ्रा माने बेसआनो देनजार दंखायो बेनाव आलदा गारिनि एगजस्ट होनायबाबो हाखानाय नङा डाउनाव थाजोबगोन माने बेबो एगजस्टआ सोलायनायसोदां आंबो बारा मोजां मिथिया ओइ थिखोना लाना थांबा सोरथो मिथिनोब्रा थ' गाइस बेजों लामायानो गैया नैबाव बायस'नायसो नैबेजोंसो हाबखाथारो मेनजों हाबग्राजोंसो हाबखाथारो बैजों लामायानो गैखाथारा ओरैनो दाख्लै फेस्टिभेलाव बानायब्रबला बायनायसोमोन दालाङानो गैला थ' जों दा नै बागानथिंसो हाबबाय गाइस थान्दा मोनफैखायोलै बिदि बागान बारियाव हाबफैबा दैयासो माबायदि दंथाय गोजौआव अ माय गड अखा हानायजों सुस्राजोब्बाय नै अन्थाइ खोनाया मानसिफ्रालाय बिराद जायो जानाया एसे दाबो नै हाब गारि गिदिर लानानैबो दंफैबावोसो मानसिया जायो जानाया गाइस थ' गाइस जों दा नै गारिखौ बैयाव पार्किं खालामना फैबाय ओमफ्राय नैबाव मन्दिर दं आरो नोंथांमोनहा मिथिखायो बावखुंग्रि गाखोजेनबा मन्दिर मोनो होननानै जै बाबा हनुमान जों दा दावखोगासिनो गाइस नै बेनि अन्थाइनि नामखौ बोरैबा बिम अन्थाइ ना बोरैबा होनोमोनलै बिम अन्थाइ ना बोरैबा होनोमोन बेनि मोनदांना आलदाथाय आंबो बारा मोजां मिथिया गाइस खिन्थु बेखौनो होननाय बायदि मिथिदों आरो थ' दा नै लोगोफ्रा सिगाङाव दं थ' गाइस नै मोनफैबाय दा गाइस दैया बेनो जों दा दावखोलांगोन आरो ओइ खांख्राइ हमना लांनांगौ खांख्राइ
आं वाटारप्रुफ केसबो लाबोआखै दाना ग'प्र'आ जायखिजाया देखायनो हानायखिनिखौ देखायसै गाइस नोंथांमोनहा नायलांबाय था थ' गाइस नै दैया बिराद गुसु आरो नैबे बरिया नै जायगाया नैबाव थानानै आयै गोजोमबाय थानो हाजोनि दै नालाय गाइस गुसु जाखागोन बरियानो माबायदि मोनदां ए थ' गाइस नै नैबाव वाटारफल दं आरो फिसानो माने जायगायानो वाटारफल जोबखा जों दावखोबावनि गाइस दसे थ' गाइस जों दा दुगैग्रोनि लांसा लांसा जाजोब्बाय नै जों दा एसे थान्दा लाग्रोनि ना मा होनो ओइ हनै बडि बिल्डारा मारा जै थ' गाइस जों दा दुगैग्रोनि ओरै गोजौआव थांबावगोन दा खांख्राइ हमनो होननानै फैखादों नालाय खांख्राइ हमना लांगोन दिनै खांख्राइ नागिरदों खांख्राइ थ' गाइस नै खांख्राइ नागिरदों खांख्राइ बिदि अन्थाइखौ बोखारबानो मोनो आरो मोननाया गैया खेबसेखालि फैबाबो जों बिराद हमना लांदोंमोन बेयाव बै 1 लिटार बथला बेजों बथलसेमोन हाजोनि खांख्राइया गोजा गोजासो जाखायो थ' गाइस बिराद आनलाखि आरो दा नै 5टा 5:30 जाबाय खोमा ओमफ्राय खिन्थु नै बिराद अखा हाबाय दा नै अखा हानानै उफाय गैया जों ओंखारनांबाय जों खांख्राइ हमगासिनोमोन खांख्राइखौबो जा बुरजा मोनबाय जों आधा केजिनि बारनाय उफाय गैया गाइस जों दा नै ओंखारफिननांबाय नङाबा थाबावगौमोन जों खांख्राइ हमबावगौमोन गाइस नै बिराद अखा हानानै जों दा टट'आवसो दङ उफाय गैया गाइस आं हेलमेट हमबाय दा नै खिन्थु आं मट' ब्लग बानायनो हानाय नंला आरो मानो होनबा नै बे अखाया बिराद खरा खिन्थु सिजालांसै जों सिजोबखाबाय नालाय दैयावसो दुगैफैखादोंमोन नै दा आं हेलमेट हमबाय खिन्थु मट' ब्लग बानायनो हानाय नंला आरो गाइस आं चलो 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 थ' गाइस दा नै अखा हागाबाय माने ससेयाव गैया आरो हाजोआवल' दं अखाया ओमफ्राय आंना सेस हेलमेट सिङाव सिजोब्बाय गस्ला थस्ला सिजोब्बाय थ' आं सिनेमाटिक शटबो जेबो लायासै गाइस नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा जा क्लिप लादों बेखौनो नायना गोजोनदो गाइस मानो होनबा दै जायगाबो आं ग'प्र'खौ वाटारप्रुफ केस माबायाखैना लाङाखै बेनिखायनो बारा मोजां शट लानो मोनासै गाइस नङाबा आं दुगैनाय मानायखौ गासिखौबो लाजोबगौमोन आंनि मथेबा टाउनाव अखायानो गैयानदां गाइस ओरै हाजोआवल' हरै सान्दुंसो हनै माथो थ' जों दहाय लामा फैनायजोंनो फैफिनदों गाइस बेखौलाय मा नायबाय थाबावनो खिन्थु आंना गारमाया एसे बोरैबा जाबाय दैया एकदम गुसुथारना टार्निं थ' गाइस आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाइस मानो होनबा मोनाबायबो नै 6टासो जाबाय खोमा बेलासिनि थ' गाइस दा नै जों फ्लाइअभार मोनफैफिनबाय थ' आं भिडिअखौ बारा मोजां देखायनो हायासै गाइस नोंसिनो थ'
नोंथांमोना आंखौ अननानै निमाहा होदो मानो होनबा खांख्राइ हमनायावनो बिराद टाइम थांबाय गाइस ओमफ्राय हमखांनानै अखाबो हाबायना बेनि थाखायनो आं बारा मोजां देखायनो हायासै भिडिअखौ गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां बेबायदिनो सापर्ट होलांबाय था गाइस आंखौ नोंथांमोननि सापर्ट नुबासो आंबो मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ बानायनो साहस जागोन नालाय माने जस फैगोन keep loving, keep supporting, love you all guys, peace out.